लोगोफोर मेवाइ खावदों जों नै नायनोबा खावनो फैदों जों लोगोफोर नायलांदो। औ नै मेवाइ दानग्राया नाहरबाय औवा बारि सिङाव दङ नै मालायफोरनिसो आरोना बे औवाया ज' माबाखा आरो औवा बुरखा माने बेवहाय दैलाङाव नोगोद मैदेरबो थाफैयो आरोना नोगोर मोजां मोजांबो मेवाइ ओंखारो। ओमफ्राय हनै बे खावदों आरो अनलाजों जानो खावदों दा नायलांदो बेनो आरोना मालाय माबानो अनलाजों मेवाइजों जानोनो ओमफ्राय मैखुनजों मैथाजों जालायबा माबायदि जोखालायखादों नायलांदो हनै। ओमफ्राय बे औवा बारियाव आयै थाम्फै अराखै ओइ मानसि फैगौलै बेनो थोबाय ओरै गैयामोन ना ओरैनो खाना माबाजोब्बाय ओइ मोस्रोम आयौ मोस्रोमा नै फैदो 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 हा मोनसे मोनबाय आरो लाबोदो हरै नायहैलाय बे हरै नायहैबा बाल मोनगोन ना मोना थु नोगोर ओंखारोथ' बेवहाय आङो बे औवायाव हाबनो गिलायलाङोहाय माने कारेन्ट दङ ना कारेन्टआ बोरैबा औवाफ्राव नांजानो गिनांगौ दङ। मा दं बहाय नेवलाय थानांगौ जाखो बेवहायसो दंमोनदां ने। नै बेखौ मोनसे मोनबाय आरोना बेनो थोसिगौमोन मोनदां अनलाजों जायोबा एसेनो नै बेसेबा गिदिरखाना। नों दाफै नों दाफै दं ना गैया गोलाव गोलाव जाबायबो ओइ हो थैद जाया गुदुं गोनांखौ नाङा जागोनदां जागोनदां इयो लाबो दाननानै थु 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 हरै थुदो एसेनोसै आरोना भिडिअआ। बाय बाय। मेवाइ लादों आं। बाय बाय।